Hello everyone, this is PARDINATH Narzary. Welcome to my channel. दिनैहाय मोनसे नोंथांमोननि गेजेरावहाय फ्लिपकार्टनि मोनसे अर्डारखौहाय प्रडाक्टखौहाय आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। दिनैनि भिडिअआ आनबक्सिं भिडिअ जागोन। दिनै फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे अर्डार बिहरदों। बे पार्सेलखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। अब्ला फैदो भिडिअखौ जागायजेनसै। दाना प्रडाक्टआ जाहैबाय बेनो जाहैबाय फ्लिपकार्टनिफ्राय सफैनाय प्रडाक्ट। बेयो जाहैबाय Realme C35 मबाइल। बे मबाइला माबायदि बेखौहाय जों नायगोन। बेखौहाय अब्ला फैदो जों बेखौहाय आनबक्सिं खालामसै। फार्स्टआवहाय बेखौहाय खेवग्रोना लानि। बेखौ खेवना लानि। बे जाबाय रिसिप्ट। बेखौ जों साइडआव दोननि। नोंथांमोना नायनो हागोन बे Realme C35। बेनि सिङाव मा दं, बे मबाइलाव मा दं बेखौ नायनि। फार्स्टआवहायनो दङ जाहैबाय बेवहाय 30 मेगापिक्सेल AI ट्रिपल केमेरा आरो बेटारि एमएच आ जाहैबाय 5000 mAh। बेयावथ' जेबो गैला। अब्ला फैदो बेखौहाय आनबक्सिं खालामसै। फार्स्टआवहाय मा मोनो बेखौ नायनि। बेवहाय दङ माखासे मेनुएल आरो सिम एक्सेस खालामग्रा। बेखौ जों साइडआवहाय दोननि। बे जाबाय मबाइल आरो मबाइलनि गेजेरावहाय बेवहाय मोनफागोन जाहैबाय मोनसे चार्जार आरो मोनसेयावहाय डाटा केबल। बेखौहाय मबाइलजों मोनफायो। बे जाबाय Realme C35 मबाइल। बेखौ अन खालामनि। बेनि सेटिंसफोरखौहाय सेटआप खालामना लागोनि। दाना रेडि जाबाय मबाइला। मबाइलाथ' मोजाङानो। बेनि सेटिंआ जाहैबाय बे जाहैबाय Realme C35 आरो बेयो जाबाय 4GB RAM।
मबाइल साइजआथ' मोजाङानो बिराद मोजां जायफोर लानो गोसो बिथांमोना लानो हागोन मबाइलाथ' बिराद मोजां लानो आरो बेनि साइडनि बडियाबो बिराद मोजां जायफ्रा लानो गोसो नोंथांमोना लानो हागोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों